हाइ कर्टनि जाजमेन्टनि उनावहाय जोंहा मोनसे स्कप दंबावो सुप्रिम कर्टआव थांनाय जेरै लवार कर्टआव जाजमेन्ट होयोब्ला जों बेखौ हाइ कर्टआव चेलेन्ज खालामफिननो हायो बेबायदि हाइ कर्टआव जुदि एखे जाजमेन्टखौनो होयोब्ला बा जों जुदि सन्तुष्ट जायाब्ला जों आरो सुप्रिम कर्टआव थांनायनि लामा थायो बेबायदिनो जों अलरेडि डिसिसनल' लानाय नङा थांखिल' लानाय नङा बेखौहाय सुप्रिम कर्टआव लांनायनि गुथै जुजाया जाबाय खामानियाबो जागायजेनबाय जोंनि एडभकेटआ सुप्रिम कर्टआव थांना सुप्रिम कर्टनि एडभकेट सासे अलरेडि थिक खालामबाय बिथाङा लानो थाखाय एग्रि जाबाय आरो दा एवारनि खामानिया सोलिगासिनो पेटिशन फाइलनि थाखाय जों हाइ कर्टनि भार्डिक्टनि उनाव मास मोनथामनि उनावनो सुप्रिम कर्टआव केसखौ फाइल खालामथारनांगौ दा बेबादिहाय जोंहा 2 मासल' मोनगोन जों मास मोनथामबो मोननाय नङा खारन विन्टार भेकेसन दङ 19 तारिखनिफ्राय सुप्रिम कर्टआव बेवहाय जोङो 16 तारिख शुक्रबार लास्ट वर्किं डे जों डिसेम्बरनि 16 सिमल'सो जोंहा सम दोङो स' बिनि गेजेरावनो जोङो पेटिशनखौ फाइल खालामनांगोन पेटिशन फाइल खालामनानै जेब्ला रेजिस्टार जायो केसआ बेनि उनावहाय एडमिट खालामनांगोन स' जों आसा खालामो डिसेम्बर फार्स्ट उइकआव जोङो केसखौ फाइल खालामजेननानैहाय जों रेजिस्टार खालामनो हागोन आरो सेकेन्ड उइकआव केसखौ फर्मेलि एडमिट खालामनो हागोन होननानै जों आसा खालामो रिजाल्टखौथ' जों बुंनो हाया जोंहा ओरैनो साननैनि उनाव एबा 18 खालि 18th जोंनि एडभकेटआ थांगोन आरो जों जिरायगोन साननै पेटिशन लिरनाय बागै गासैखौबो डिटेल्स नायजोबनो थाखाय बे समावनो जोंनि हाइ कर्टनि सिनियर एडभकेटजोंबो कनसाल्ट खालामनाय जागोन ओमफ्राय ओरैनो केसआ एडमिट जाखांनायनि उनाव माब्ला उथियो बेजों खोथा केसआ ओरैनो गेजेराव बेल फाइलनि खामानिबो मावनाय जागोन आरो एक्चुवेल हियारिंआ हयथ' मालाबा बोसोरसेनि उनावबो उथिनो हागौ मालाबा बोसोरनैनि उनाव मालाबा हयथ' 6 मासनि उनावबो बेखौ थिग बुंखानो हाया बेसेबांनि उनाव उथिगोन बा ओंखारगोन बेवहाय जों आसा खालामो एसे थाब उथिगोन आरो जेब्ला केसआ उथिगोन अब्ला हियारिं आर्गुमेन्ट बेनि उनाव जों रिजाल्टखौ मोनगोन बे बोसोरनै बोसोरथामनि भितराव जागोन होननानै जों आसा खालामदों जदिव जोङो बुंस'नो हाया जों डेफिनेटलि आसा खालामदों जों हाइ कर्टआवबो आसा खालामदोंमोन आरो हाइ कर्टआव मा खारननि थाखाय एसेबो सोलाय सोल' जायासै भार्डिक्टआ जों गावबो सोमोनांदों जों आसा खालामो सुप्रिम कर्टआ बेयाव मोनसे मोजां बिसार होगोन होननानैहाय